पंप पेट्रोल डालने के लिए लेके नहीं गया तो ये बेमार होता ही साजी प्रमोदा बिथांमोननो साख्रि होगोन जाहैदों तो आं मोजां अरे ये तो अच्छा बात है आथिखालावहाय सारनि गोबांथार माने फलोवार्सफ्रा माने UPPL आव थांदों होननानै गोबां मानसिफ्रा बानसावलायनाय खोनानो मोनदों दा सारा बिनि सायावहाय मा सानो गिबियावनो खुलुमग्रोदों गासै इउटुब नायगिरि नोंथांमोननिसिम आंजों लोगोसे दङ क'क्राझार जिल्लानि डिस्ट्रिक्ट कमिटिनिनो भाइस प्रेसिडेन्ट झासा प्रेमचन्द्र झा नंगौ नोंथांमोना जायखौ सोंदों बे नंगौ बे 10 जन 12 जनसो एखे बिराद सलादें सेंग्राफ्रा प्रमदनाव दाखालि हाबहैदों ओमफ्राय सेंग्राफ्राथ' बिराद मोजां एक्टिभ मावग्रा गोजामोन एक्टिभ मतलब बिथांमोना स्टुडेन्ट छात्रसोमोन NSUI निमोन नेशनेल स्टुडेन्ट इउनियन अफ इन्डियानि गोजा बिसोरो पलिटिक्सजों डाइरेक्ट जरित्र गैयामोन किन्तु स्टुडेन्टनि खामानिफोरखौ बिथांमोना बिराद मोजां मावबाय थादोंमोन ओमफ्राय आं सानबाय आरे बे छात्रफोरखौ प्रमद बिथाङा मानो लांखो स्टुडेन्टफोरखौ पलिटिशियान खालामहैनोसै नामा ओमफ्राय बिदिनो जोङो नायबिजिरबाय आङो डिस्ट्रिक्टनि NSUI नि फुरानाफोरनाव सोंहरबाय NSUI नि प्रेसिडेन्टआबो थांफाबावदों माबा मोनसे गिदिरथार खारन थानो हागौ बिसोरथ' बेबायदि नङामोन UPPL आव थांग्रा मानसिया नंखाया BPF आव थांग्रा मानसिया नङा ओमफ्राय दाना तदन्त खालामै मिथिनो मोनबाय मा प्रमदा बिथांमोननो साख्रि होगोन जाहैदों साख्रि अब्लाथ' आं मोजां अरे ये तो अच्छा बात है प्रमोद मेरा लड़का लोगों को छात्रों जो लोग NSUI का लड़का लोग था उसको लेके गया ले जाने का बजाय हम ढूंढ के मिला कि प्रमोद उन लोगों के लिए न खरीदेगा तो ये गर्जन के लिए अच्छा बात है गर्जन थोड़ी ना राजा है मैं राजा बनाने वाला आदमी हूँ आई एम ए किंग मेकर आई एम नॉट ए किंग माइसेल्फ आं गावनो राजा नङाथ' जेब्ला आंनि सेंग्राफोरखौ प्रमोदा लांनानै साख्रि होनो होनबाय आं बिराद रंजादों दा साख्रिया खिन्थु ओरैबायदि साख्रिसो गभर्नमेन्टनि साख्रि नङा बेयो प्राइभेट जबनो बे बिजनेस टाइपनि आरो माने टल गेट बानायना होगोन जाहैदों आंनि सेंग्राफोरनो टल गेट बानायना होगोन जाहैदों ओमफ्राय सोरनोबा मोननै ग्रुप थांदोंथ' बिसोरो मोनसे ग्रुपनो पेट्रल पाम्प खुलिना होगोन जाहैदों अब्ला आंथ' सिन्था खालामबाय ये तो प्रमोद भाई है जो भी बोलता है वो जो मुंह में आता है उसको बोल ही देता है और हमारा लड़का लोगों को क्या बोला ये टोल गेट बना के देगा पेट्रोल पंप बना के देगा इसलिए लेके गया ये NSUI का पूरा प्रेसिडेंट का दल को लेके गया डिस्ट्रिक्ट बॉडी को दाना आं बेखौनो सानबाय आंथ' मोजां मोनदोंमोन आरो ओरैनोब्लाबो प्रमदाबो हाग्रामायाबो आंनि सेंग्राफोरखौ मोजां मोनोलै UPPL आव दङ इयुथनि भाइस प्रेसिडेन्टसिम गरजननि पलिटिकेल स्कुलाव हाबनाय सोलोंनाय देरनाय रोंनाय रानाय दा आरो हाग्रामानि खोथाखौथ' बुङोबा कंग्रेसनि स्कुलाव देरनाय लावनाय रोंनायफ्रा CWC नि मेम्बार सिम जाहैबाय बिराद मोजां भट मोनदों दा आं बेखायनो सानदों बे मोननै पार्टिया UPPL आरो BPF आ गरजननि कंग्रेस केदारफोरखौ मोजां मोनगोनलै माखौबा नुदों आं ओंखायनो सानदों सेंग्राफोर इउ आर वेलकाम कंग्रेसआव हाब बोसोरनि खामानि माव आं नोंथांमोनखौ फोरोंगोन प्रमदाबो नोंथांमोनखौ मोजां मोननानै साख्रि होनो लांगोन हाग्रामायाबो नोंथांमोनखौ मोजां मोननानै गिदिर माबा सुबिदा होगोन थाखा फैसानि बावहाय गरजना गोजोननायसो दं आइ एम नट एट अल रिग्रेट आं दुखु मोनाखै आं बानायगोन प्रमद लां आरो साख्रि होयो नाथाय बेनि माने फारसेथिं साननो गोनां बाथ्राया जाहैबाय बे पेट्रोल पंप खुल के देगा बोला है लेकिन पेट्रोल डालने के लिए लेके नहीं गया तो ये बेमार होता ही साजी पेट्रोल सोनोसो लांनाय नङाथ' बियो टल गेट खुलिना होगोन होननाया बे टल गेटआवहाय गारि लाखिलाबायग्रा जानाय नङाथ' आं बेखौबो गिदों आरो दा जिखियानो जाया मानो रायजोफोरनिसिम आं बेखौनो क्लियारिफाइ खालामनो नागिरदों बे गथ'फ्रा एक्चुअलि छात्रसोमोन छात्रखौनो प्रमदा दा लांनानै गावनि पलिटिक्सआव कनभार्ट खालामहैबाय दा मोनसे जिनिसखौ आं बेखौ स्टाडि खालामदोंलै प्रमदा बेथ' साख्रि बाख्रि होनो हाखाया आरो बेबायदि गथ'फोरखौ नांगौबाथ' एबसुआवनो बायजाबथु ना साख्रि दं ना बाख्रि दं रोंगौथि गोनां मेला बेफोरनोनो खुलिना होनो हायो बे टल गेटखौहाय बेफोरनोनो बिथांमोननो खुलिनाय एबसुनि वार्कार फुराना वार्कारफोर गोन्दो दङ जायफ्रा गावसिनावनो दङ बिसोरनोथ' बे पेट्रल पाम्पखौ खुलिना होनो हायो दा बेखायनो बे पियरलि मोनसे रोखोमनि खैसार बिथाङा साख्रि होनो होननानै उमुक होनो होननानै जोंनि लाइमोन गथ'फोरखौ थगायनाया बे हामा आरो प्रमदा बे रलखौ लानो नाङा सार नेक्स्ट BTC इलेक्शनावहाय कंग्रेस हिसाबै माबायदि रल लागोन जोंहा नै दासो दान्दिसे सिगां आङो बेनिनो क'क्राझार
जिल्ला कंग्रेस कमिटिनिनो एग्जिकिउटिभ मिटिङाव जोङो दंमोन जोङो बिराद मोजां सावरायबाय फुरा थदन्थ लाबाय आरो बिटिआर अबजारभार कमिटिनि आंनो चिफ कनभेनरबो दा बे हिसाबै जोङो डिसिसना जोंहा क्लियार जाबाय जे जोङो गासिबावबो नङाब्लाबो जोङो माखासे मानियाव जोङो केन्डिडेटखौ होगोन ओमफ्राय बावहाय क'क्राझार हारसिङैनो जोङो मोनबा समस्तियाव देरहानानै फैगोन एखेबारे रोखा जाबाय आरो दा बेबायदिनो जोङो चिराङाव मोननैसो मोनगोन बाक्सायाव मोनसे नङाबा मोननै मोनगोन उदालगुरियावबो मोनसे नङाबा मोननै मोनगोन दा बेखायनो आं गले गले बुंबाय थादों जे एबारावहाय इउपिपिएलआनो दा प्रमद बिथाङानो गभर्नमेन्ट दा बा बिपिएफ हाग्रामा बिथाङानो गभर्नमेन्ट दा कंग्रेसखौ लायाबा बिथांमोना गभर्नमेन्ट दानो हाया आरो मोनसे बाथ्राखौबो आं बुंबाय थाखादों इउपिपिएल आरो बिपिएफखौ जे जोङो नोंथांमोननि सुथुर नङा नोंथांमोना जाहैबाय बिपिएफजों खानानै दोनजानाय मासे बोलोगोरा मैदेरफोर नाथाय नोंथांमोना बिजेपिखौ बाद होनानै बिजेपिनि हेंथायै जेबो बुंनो हाया आरो मावनो हाया दा बेखायनो जोङो एबार कंग्रेसआ इउपिपिएल आरो बिपिएफखौ उद्धारसो खालामगोन बिजेपिनि आखाइनिफ्राय जों बेबायदिनो 2026आवबो कंग्रेसआ गभर्नमेन्ट दागोनखौ जों रोखा लादों आरो बे गभर्नमेन्टआव जोङो मोन्नैबो पार्टिखौ लानानै जों गभर्नमेन्ट दागोन आरो जोंनि अपोजिसन मोनसे पार्टि थागोन होनोबा बे बिजेपिआ दा बेनो जाहैबाय जोंनि आपादत्त' गेम प्लाना